खुलुमबाय नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला बे भिडिअखौ खोनासंलां आरो जुदि नोंथांमोना जुदि गोसो गैयाब्ला नोंथांमोना स्किप खालामनानैबो थांनो हागोन। नाथाय आङो जोंनि बर' माहारिनि साफ्रोम व्यक्तिफोरखौ माखासे बाथ्राजों आं थुलुंगा होनो हास्थायो। जानो हागौ आं निखावरि सासे साथाय बेरानि न'आव थाग्रा आं व्यक्ति, अब्लाबो गावनि हारि हिसाबै गावनि मानसिफोरखौ आङो फंनैसो बाथ्रा बुंनो हास्थायदों। नंनायालाय नंगौ जों बयबो रोंखायो, नंनायालाय नंगौ जों बयबो गियानिखा, गोरों गोराखा। अब्लाबो आं फंनैसो बाथ्राखौ आं बुंनो हास्थायो। गिबिसिनथारै जोंनि हारिनि गेजेराव जानाय दावराव दावसि, नांज्लाय खमज्लाय, बेखौ आं बुंनो हास्थायदों। जोंहा दिनै जोंनि मानसिफ्रा बिखेकखे गामि गांखनावहाय नांज्लायो बुज्लायो आरो बांसिनै मानि जाहोनाव राजखान्थिनि बेलायावहाय जोंनि मानसिफ्रा गावजों गाव नायनो बालायो, गावजों गाव बुलायलायो, गावजों गाव मा खालामलायो दानथारलायनो सुथारलायनो बेबायदि जायो आरो पलिटिक्सनि बेलायावहाय। नाथाय धोरोमनि बेलायाव जोंहा गाव गामियाव जाबाय, गाव न'खराव जाबाय, सिरियै जोबनानै थांबाय। नाथाय राजखान्थियाव जानाय लोगो लोगो जोंनि बे दावराव दावसिया गुत्तै ससियेल मिडियायाव गोसारनानै मा जायो, दुंहाव थासारिफोरखौ सोमजिहोयो। थिग बेबायदियै जों दिनै साननानै नाहरोब्ला बे संसाराव नों मानसि महरै सोरजोंबा बुथारजानो, सोरजोंबा देथारजानो नों जोनोम जायाखै। नोंनि जोनोम आरो थैनायखौ इसोरा थि खालामनानै दोनखादों। जों दिनै सोरजोंबा नांलायना, सोरजोंबा दावराव दावसि जानानै जोङो थैलांनायखौ इसोराबो हास्थायाखै। नाथाय जों दिनै बे संसारखौहाय, बे प्रिथिबिखौहाय जों जुदि गोथौहै स्टाडि खालामनानै नाहरोब्ला जोंहा आरो जिउआव सान्थिया जोब्बाय होनना जों बुंनो हायो। जोंहा जिउआव गोजोननाया जोब्बाय होननानै बुंनो हायो। मानोना जों दिनै नायहरोब्ला जोंनि धोरोमनि दैदेनगिरिफ्राबो दिनै संसारनि लामाखौ हमबाय। जोंनि धोरोमनि दैदेनगिरिफ्राबो दिनै राजखान्थियाव गब'नानै गावनि धोरोमखौ बावगारलांनो हमबाय। सोरबा ख्रिस्टियान, सोरबा मुस्लिम, सोरबा हिन्दु, रावबो व्यक्तिया दिनै सैथो गोसोजों इसोरखौ खुलुमनायखौ जों नुनो मोनलिया। गासैबो गाव गावनि थांना थानांगौखौ नोजोर बोनानै, गाव गावनि फिसानि इयुन जिउफोरखौ नायहरनानै दिनै धोन दौलत आरजिनायाव जोंनि मानसिफ्रा दिनै मुखुब जालांबाय। नाथाय जों दिनै साननानै नाहरोब्ला जोंनि धोरोम बिजाबफ्रा दिनै बेफोरखौ फोरोङाखैमोन। जोंनि धोरोम बिजाबफ्रा दिनै जोंखौ फोरोङाखै जे सोरखौबा थगाय, गावनि धोरोमखौ नेवसि, सोरखौबा सिथार होननानै जोंखौ फोरोङाखैमोन। दिनै आं स्पेसियेलि जों बर' माहारिनि थाखाय आं बुंदों। बारा गोबाव जायाखै नेपालाव दावराव दावसि जानाया, नाथाय दिनै आरोबाव धोरोमखौ लानानै, हारिखौ लानानै आरोबाव दावराव दावसि जाबावबाय। गोबां मुसलमानफोरखौ दिनै बुग्लिदों। गोबां बेबायदिनो आइजोफोरखौ, गोरिब गुन्द्राफोरखौहाय टारगेट लायै लायै मुसलमानफोरखौ दिनै होसो होसो बुदों, होसो होसो न' सावदों। आरो बे जाथाया दिनै जादोंब्ला गाबोननि दिनाव गुबुन हादराव सोरबा हिन्दुखौ बुथारलायगोन। बबेबा मुसलमान हादरावहाय सोरबा हिन्दुखौ बुथारगोन। दिनै बबेबा हिन्दु हादराव दिनै मुसलमानखौ बुथारगोन। दिनै बेबायदि अयथासारा जोंनि हादराव दिनै बांनायनिफ्राय बांबाय। थांनाय बोसोरफोराव आरो बिनि सिगां बोसोरफोराव नुबाय जोङो हादोरजों हादोर दावहा जोबनो थाङाखै। दावहाफ्रा सोलिगासिनो दङ। नाथाय जों दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बड'लेण्डआवबो, जोंनि BTC आवबो बारा गोबाव गैलिया। जोंनि आसामावबो बारा गोबाव गैलिया। बेबायदि दावहाया, बेबायदि दुंहाव थासारिया सोलिसिगोन, जासिगोन। जेराव जों दिनै खब'से ओंखामखौ आलो गोजोनहै मोनजादोंब्लाबो फैबाय थानाय समफ्राव आरो जोङो
मोनजानाय नंलियाबो जानो हागौ। बेनिखायनो जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव सांग्रांथिखौ लाबोनो हास्थायनाया बेसो जे जोंनि धोरोमा जिखौ थिनदों जों बेखौ माव। सोरबा राजखान्थि दैदेनगिरिनि बिथोन होनायाव जों बे गाज्रि खामानिखौ बा अयथासार खामानिफोरखौ जों दा माव। मानोना जों जुदि राजखान्थिगिरिफोरनि थिननायाव जुदि जोङो गाज्रि खामानिखौ जुदि जों मावोब्ला जोंहानो खैफोद दं, जोंहानो लस दं, जोंहा जेबो मुलाम्फा थानाय नङा, जोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। जोंनि फिसा फिसौआनो, जोंनि फैबाय थानाय फिरियानो खस्थ'खौ मोनगोन। बिनिखाय जों सांग्रांथि जानांगोन। बिनिखाय जोङो गाव गावनि धोरोमखौ बा धोरोमाव नांथाबनानै जों थानांगोन। जोंनि धोरोमनि फोरोंनायफोरबायदि जोङो थाबायलांनांगोन, जाहाथे जोंनि इयुन फिरिया खैफोदाव गोग्लैया, जोंनि हारिनि इयुन जोलैफ्रा जेन खैफोदाव गोग्लैया, जोंनि हारिनि फिरिफ्रा जेन गुबुन हारिजों फैबाय थानाय समफोराव जों गादब जाया। जों हारिया दिनै बर' जानानै धोरोमखौ लानानै दावराव दावसि जाबाय थायोब्ला, जों जुदि धोरोमनि गेजेराव बा हारिनि गेजेरावनो धोरोमखौ लानानै बुलाय सुलाय जायोब्ला गाबोननि दिनाव जोंखौ गुबुन हारिया गाग्लोबनो थाखाय सम नांनाय नङा। आरो जोंनि धोरोम सिबियारिफोर, जों जिखौ दिनै फोथायनानै दङ, जिखौ जिउआव मोनगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ, जों जुदि बे फोथायनायखौ जुदि जों लाखियाब्ला, बे फोथायनायखौ जुदि जोंनि जिउआव जों दोनाब्ला, जों थेर बेथेर जागोन, जों हालाय हाफाय जागोन। जोङो आरो जिउआव गोजोननाय होननायखौ नागिरब्लाबो मालाबाबो जों मोननाय नङा। आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा दिनै गाव गावनि इसोरखौ लानानै, गाव गावनि धोरोमखौ लानानै गावनि न'खरखौ दैदेनलांगोन। सोरनिबा राजखान्थिनि फुस्लायनायाव जेन गोग्लैनानै गावनि धोरोमखौ बावगारलाङा, गावनि न'खरफोरखौ बावगारलाङा, गावनि गामियारिफोरखौ बावगारलाङा। अरायबो जेन गावनि न'खरखौ लानानै जेसेबां हायो आलो गोजोनहै न'खर दैदेनलाङो, न'खरखौ सामलायलाङो। आरो जिउआव दुखु दङब्लाबो आलो गोजोनहै बारहोलांनो नाजायो। आरो बै इसोरनि बा जाय इसोरा जोंखौ थोनबाय, बे इसोरनि बिथोन बायदियै जों जेन बे जिउआव मावलांनो हायो। हामबायसै। बयबो जेन बे बाथ्रानि सायाव गोसो होयो आरो गाव गावनि जिउखौ दैदेनलाङो। हामबायसै।